Hello, good morning. Funi goजोननाय बयनोबो हरबाय बे समाव जोंनि लागोनि माखासे जोहोलाव सिख्लाफ्रा दिनैहाय powali पिकनिक स्पटआव पिकनिक जानो जों रेडि जाबाय जों थांनोसै बे समाव जोङो थांगासिनो दङ आंनि भिडिअखौ फार्स्ट टु लास्ट नायलांदो जों दिनैहाय थांनानै माबायदि जाहैयो माबायदि मा खालायो मा बेदर मोनजायो नोंथांमोना नायबानो आं गासै भिडिअखौ नुजोबगोन जों थांगासिनो दङ जोङो मोनफैबाय आरो जुदि सोरबा फैफेराखै फैनो गोसो जादोंब्ला फैनो हागोन थांनानै मोनफैबाय जायगाखौ जोङो हाबसिगोन जोङो हाबाय हेलो लोगोफोर बे समाव आङो जायगायाव मोनफैबाय जायगायाव फैनानै जोङो एसे रेस्ट लाबाय जायगायाव मोनफैबाय जायगायाथ' मोजां जोबोर मोजां आं मोजां मोनदों थारमाने जिरायनो थाखायहाय बैग्रि बिफां दङ बैग्रि बिफां सिङाव थानो आरो जेरैबो दैलामबारि आरो गोबां मानसिफ्रा बिदिनो गुबुन जायगाफोरनिफ्राय फैनानै पिकनिक जाफैनायखौ जों नुनो मोन्दों दाबो गोबां गुबुन मानसिफ्रा दिनै फैदों जायगाखौ गाज्रि नङा आरोना जोबोर मोजां आं फैनानै मोजां मोनबाय आरो नै जोंनि गामिनि गथ'फोर नानिमोन बाबुमोन सफैलाबाय माने मेंबोदों आरोना एसे गोजानखा मेंबाय हनै दङ हनै जेराव दं नै प्रतिमा बे प्रतिमा रेस्ट लादों माने जों फैबाय मोनफैबाय जों फैनानै एसे रेस्ट लादों थारमाने जायगाखौ आं नोंथांमोन देखायनो नाजानि एक्सुवेलि आङो जोंनि जे बारा गोजान जायगा खाथि जायो अब्लाबो आङो बांद्राय माने फैनाय जाया बेखायनो आङो गासै दखान गेट आरो गासैखौबो दिनैहाय नोंथांमोना आं देखायनो थाखाय आं रेडि जाबाय आं गासैखौबो देखायजोबगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबानो जाबाय आंनि गासै भिडिअखौ नायोबा नोंथांमोना नुगोन मिथिगोन जायगाया मोजाङानो मोजां नुनानै नै गोबां मानसिफ्रा फैदों गोबां मानसिफ्रानो पिकनिक जाफैलादों बोरै हाबजेनो लामाया बबेथिं आरो माबायदि बबे साइडजों मा दं मा गैया गासैखौबो आं कमप्लिटलि नोंथांमोननो आं दिन्थिजोबनो गोसो थारमाने नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोबा नायबा जाबाय आंनि भिडिअखौ नायदो इन्टारेस्ट मोनोबा आरो नायनानैहाय माबायदि मोनो खोन्थाहरदो आङो माने गासैखौबो गासै जायगाखौबो माने बिसोरनि खोन्थागोन जोबगोन जायगायाथ' गाज्रि नङा मोजाङानो आरो आं माने गासैखौबो आंनो गोसो बियो मेन लामा बे थुक्राझारनिफ्राय फैयोब्ला थुक्राझार आइफलनिफ्राय फैनानैहाय बे गेट बेजों हाबनानैनो सिङाव आरो थांनानै जाहैनो हागोन बे सिङावहायनो जायखौ होनदों आइफल पिकनिक स्पट जायगाया जोबोर मोजां बैग्रिबारिनि सिङाव नै फैबानो गेट मोनगोन आइफल पिकनिक स्पट ब्रेनार होननाय दङ बे सिङावहायनो मा मोनोब्रा नोंनावलाय लादु मोनो गय मोनो सिंग्रेब मोनो सोरबा गोजाननिफ्राय फैनानैहाय दैफोर बावफैदोंब्ला गयफोर जानो लुबैदोंब्ला नैबे दखानावनो फैदो नै दखाना बेयावनो गेटनि एसे सिगाङाव दखान दङ गोसोबायदि फैनानै नारें खमला जानो गोसो ना मा गोसो सोरबा गावनि गार्लफ्रेन्डनो बयफ्रेन्डनो फ्रेन्डनो बिमा बिफानो लांनोबा लांनो हागोन लाइन एक्सुवेलि जेबो आंखाल गैया ना जायगायाबोथ' बिराद मोजां आरो दैलामबारि बिराद सुन्दर आरोखि थारमाने फैदो सोरबा जुदि जायाखैबा नायफैदो फैखादोंब्ला खोन्थाहरबा जाबाय आंहाय माबायदि मोनो जायगाखौहाय थारमाने आंथ' बिराद इन्टारेस्ट मोनबाय थायो हेल' गाइस आइफलनि पिकनिक स्पटआव फैनानै गोबां लोगोफोरखौ लोगो मोनबाय नै बिथाङा सोर बिथाङा बयबो सिनायखागौ सावथुन मुलुगनि बिथाङा गोख्रों फावखुंगुर आरो नैबे जे फंबायखौ लोगो मोनबाय आच्चा माबोरै मोनो फैनानै एक्सुवेलि दिनैसो फार्स्ट टाइम फैनायथ' एसे लाजिनाय नामा एसे लाजिनाय मोनलायदों माने जायगाखौबो आरो मानसिफोरखौबो बारा सिनायजोबा ओंखायनो आंबो फार्स्ट फैदों होमब्लाबो एसे इन्जय खालामो आरो टाइम पास ओमफ्राय नोंथांखौ लोगो मोननानै मोजां मोनदों आंबो नोंखौ लोगो मोननानै मोजां मोनोब्रा माने साहस गैयै मोनायाव सोरबा सासे लोगो मोननो मोनसे दे हेलौ गासैखौबो आंनिफ्राय हेपि निउ इयार लेटब्लाबो लेटद्रायबाय जायो हामबायसै बिदिब्ला बिथांखौ लोगो मोनबाय बिथांनिसिम आरो फंबायनिसिम दिनै गोबां पिकनिक जाफैदों दा बेवहाय मोनसे मण्डलिया दिनैहाय पार्टिसिपेट खालामदों दिनैहाय गित खननाय बिबायदि मोजाङै
वर्शिपखौ खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों स' बिथांमोनखौ आं जोबोद मोजां मोनो दा Marino bisa memberi baptis motor dia dengan baptis jalannya logoसे दिनै गावनि मोदोमनि लानानै dia bisa berusaha आं जोबोद मोजां मोनो बेबायदिनो मानसिफोरा दिनैहाय गावनि गोसोखौ गाबज्रिनाय मानाय बेबायदि मोजां संगीत लानाय मोजां खौरांखौ जों बेवहाय गोसो गलिनि गासै माखासे जायगा फोरनि बेबायदिनो सुबुंफ्रा फैनानैहाय जेब्लायबो गावनि जिबननि आरो न'खरनि आरो बोथोरनि थाखाय इसोरनाव आर'ज गाबनानै दिनै गावनि न'खरखौहाय आरो गावनि न'खरफोरनि थाखाय बेबायदि मोजां मोनदों स' आंनि साबसक्राइबार लोगो मोनदों फंबाय मा नाम सन्जय नार्जारि आंनि साबसक्राइबार आं बिराद मोजां मोनदों प्रग्रामनि गेजेरजों इसोरनि बायखौ लाबोगोन जोंनि दायो जोंनि जानाया रेडि जासिगोन नै मैगं हाजानबाय मैगं हाजानानै सोरबा माबा भिडिअ गेलेबाय जानाय बेखौ मा खालामा सुमिला बिथांमोना जोबोर मोजां नै बेदर संबाय दानसो लगायबाय नैबे भाजि लगायबाय जोङो नै खुरबाय खुरनायनि उनावहाय जोङो जासिगोन जानानै जोङो बोसोर गोदाननि मुङावहाय गोदो जाबाय जों बे समावहाय जानो रेडि जाबाय खुरजेनबाय बे खुरखांनायनि उनावहाय जोङो जासिगोन जानाय बोसोर गोदाननि उनावहाय जोङो बोसोर गोदाननि मुङावहाय एकटिउ लुबैनाङा दै बर'नि फेभरेट ओंख्रिया अमा बेदर बिदिखौ अमा बेदर नङाबा गोसोआवनो सोराङा जोंफ्रा खर' सायो नि एक्टिभ मावग्राफोर बिसोरनि मावनायनि गेजेरजोंनो जोंनि दिनैनि जि लावखार ओंखाम जानाय एबा पिकनिक बेयावनि जानाय लोंनाय आयोजनखौ जों मोनजासिगोन नै बिसोरो जाबाय संग्रा खावग्रा खुग्रा नैबे आंनि बेवाइ जि फैगोन दा नायदो बिसोरनि खुगाया बेसेबां गुवार सुनानै जायो बिसोरनि जानायखौ दा नायदो बिसोरो जाहैबाय ओंखाम जाग्रा नैबे सिमाने हिन्दीनि बेखौ बर्डार होनना बुंनाय जायो बे सिमा बे सिगाङाव जाखायो नैबेखौ पुना जिमा बे आमेरिकानिफ्राय फैनायनि बेखौ ब्लेक एन्ड व्हाइट होननाय जायो Gözlercisi, gözlercisi, hayal
Halo, di semua segi somai dia juga ibarat hasilan gawang lain.